खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिन्थिनो हागोन दि गुबैयै ज्योतिष नोजोरजों समबार आरो मंगलबार बारायाव जोनोम जानाय सुबुंनि आखल आखुआ बोरै जायो बेनि सोमोन्दै। मानो होनोब्ला जोंनि गोसोआव माब्लाबा सानखांनाय फैनाय जायो जे गुबैयै माबायदि बाराव जोनोम जानाय सुबुङा माबादि आखुनि जायो बेबादि। बेखायनो नोंथांमोननि गोसोआवबो बेफोरबायदि सान्थौआ जाखांफैयोब्ला नोंथांमोना समबार बाराय आरो मंगलबार बारायाव जोनोम जानायफोरनि सोमोन्दै मिन्थिनो हागोन। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसोब्ला गोसोआव जेबो गाज्रि साननाय लायालासे जोबजासिम नायजोबलांनो हागोन आरो सोरबा नायनो गोसो गैयाब्ला भिडिअखौ स्किप खालामनो हागोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनायजों लोगोसे हाजासे नोंथांनि लोगो आरो जाथि खुरमाफोरनोबो शेयार खालामलायनो हागोन। फै बिदिब्ला दानिया मिन्थिना लादोनि समुद्र शास्त्रनि बायदियै समबार बारायाव जोनोम जानाय सुबुंनि आखल आखुआ बोरै जायो बेनि सोमोन्दै। समुद्र शास्त्र बायदियै सासे सुबुंनि आखल आखुआव बै जोनोम जानाय बाराया गिदिर बिहोमा थानाय जायो होनना बुंनाय जायो। गुबैयै समबार बारायखौ चन्द्रमा यानि अखाफोरजों सोमोन्दो गोनां होनना बुंनाय जायो। समबार बारायाव जोनोम जानाय सुबुंफोरा नायनो समायना आरो जोबोर बुद्धि गोरों जायो होनना बुंनाय जायो। जायफोरा समबार बारायाव जोनोम जायो बिथांमोना जोबोर लोगोआरिफोरखौ मोजां मोनग्रा जायोनो। बिथांमोना नरम आखुनि, बयजोंबो गोरोबनानै थानो गोसो जाग्रा जायो आरो मिथिंगायारि सोरजिथाय फारसे जोबोर मोजां मोनग्रा आखुनि जायो होननानै बुंनाय जायो। समुद्र शास्त्र बायदियै बिथांमोना जायखि जाया थासारिखौ सहायनो हानाय गुन थानाय जायो होनना बुंनाय जायो। बिथांमोननि साननाय हनायफोरा मोजां जानाय जायोनो आरो फारसेथिं बिथांमोना शत्रुफोरखौबो गावनि सोलो आरो गोहोजों दबथायनो हानाय जायोनो। गुबैयै समबार बारायाव जोनोम जानाय सुबुंफोरा गोबां खोथा साननो मोजां मोनग्रा आखुनि जानाय जायोनो। बुंनाय जायोदि समुद्र शास्त्र बायदियै बिथांमोना एसे एनै बेमार खामारजोंबो जुजिनो गोनां जायोनो। बेखायनो बिथांमोना बे बिथिङाव गावबा गावनि सावस्रि फारसे मोजाङै नोजोर होनाया मोजां। गुबैयै समबार बारायाव जोनोम जानाय सुबुंफोरा जोबोर खुसियै थाग्रा आखुनि जायो होनना बुंनाय जायो आरो बिथांमोननि खुगानि रावाबो जोबोर गोदै जानाय जायोनो। बिथांमोननियाव साहस आरो सोलो बे मोननैबो समान बिबाङै थानाय जायोनो। समबार बारायाव जोनोम जानाय सुबुंफोरा गगा मोननाय, लोमजानाय बेफोरबायदि बेरामजों जुजिनो गोनां जानाय जायोनो। माब्लाबा बैसोर सुबुंफोरा गगा मोननाय, लोमजानाय बेफोरबायदि बेरामजोंबो जुजिनो गोनां जायोनो। सरासनस्रायै जाय सुबुङा समबार बारायनि पुर्निमा तिथियाव गोग्लैयो एबा बे तिथियाव जोनोम जायो अब्ला बेखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। गुबैयै समबार बारायखौ इसोर शिबजों सोमोन्दो थानाय बाराय होनना बयबो मिथिखानाय जायो। बेखायनो बिथांमोननि रोंगौथिया जोबोर मोजां। बेबादिनो जाय सुबुङा समबार बारायाव जोनोम जायो बिथांमोना सुखु आरो दुखु मोननैबो बेलायाव समानैनो बारलांनाय जायोनो। गुबैयै जायखिजाया बेफार फालांगि बा जायखिजाया बेलायाव बिथांमोननि थाखाय गुफुर गाबा लाकि होनना बुंनाय जायो। बिथांमोना जेब्लायबो गुफुर गाबनि जायखिजाया सिखौ गावजों लोगोसे लाफायोब्ला मोजां जायोनो। दानिया जों मिथिना लागोन समबार बारायाव जोनोम जानाय सुबुंनि मोजां मोनलायनाय बिथिङाव माबादि बारलाङो बेनि सोमोन्दै। बिथांमोना मोजां मोनलायनाय फारसे जोबोर इमानदार आखुनि जानाय जायोनो। जायखौ गिबि मोजां मोनदों बै सुबुंखौ बिथांमोना जोबोर इम्परटेन्ट जानाय जायोनो। सरासनस्रायै समबार बारायाव जोनोम जानाय सुबुंफोरनि नखरारि सोमोन्दोआव जोबोर जेंना जेंसि नुजाथिनाय जायोनो। जायखौ बिथांमोना सौसिलांनो गोनां जायो होननाबो बुंनाय जायो। गुबैयै बिथांमोना जायखिजाया खामानिखौ मावोब्ला बै खामानिखौ फोजोबस्लाबालासै गोदान खामानिखौ जागायनाय जायोनो। जायनि थाखाय बिथांमोननि जाफुंसार जानायाव एसे एनै जेंना नुजाथिनाय जायोनो। जाय सुबुङा समबार बारायाव जोनोम जायो बिथांमोना मोनसे गावसोरनि खनसे मिनिस्लुनायजोंनो जायखिजाया सुबुंनि गोसोखौ बोनो हानाय जायो होननाबो बुंनाय जायो। बे बाराव जोनोम जानाय सुबुङा अखाफोरजों गोथौ सोमोन्दो थानायनि थाखाय अखाफोरा जेरै थैलाय उजिलाय बेबादिनो समबार बारायाव जोनोम जानाय सुबुंफोरा मोजां आरो गाज्रि मोननैबो बिथिंजों जुजिलांनो गोनां जायो होननानै बुंनाय जायो। दानिया जों मिन्थिना लागोन मंगलबार बारायाव जोनोम जानाय सुबुङा माबादि आखुनि जायो बेनि सोमोन्दै। सरासनस्रायै जाय सुबुङा मंगलबार बारायाव जोनोम जायो बिथांमोननाव
मंगल ग्रहनि सक्तिया नांनानै थानाय जायोनो। जाय बिथांमोना मंगलबार बारायाव जोनोम जायो बिथांमोननि फालगोनां साना जादों समबार, गुरुबार आरो मंगलबार। जाय सुबुङा मंगलबार बारायखालि जोनोम जायो बिथांमोना इसोर हनुमाननि अननायखौ मोननो हानाय जायोनो। आरो फारसेथिं मंगलदेबनि अननायजोंबो बिथांमोननि गुना रासिन बांबावनाय जायो होनना बुंनाय जायो। जाय बिथांमोना मंगलबार बारायखालि जोनोम जायो बिथांमोना रागा फारसे बांद्राय कन्ट्रल खालामनो हानाय जायानो। नाथाय अब्लाबो बिथांमोना मोजां मोननाय फारसे जेबो साननांगौनि बाथ्रा थायानो। माब्लाबा माब्लाबा हा हु एबा धोन सम्पतिखौ लानानै बिथांमोना बिदा फंबायजोंबो एना एनि सोमजिखांनाय जायो होनना बुंनाय जायो। जायनि थाखाय बिथांमोना जिउआव गोबां जेंना जेंसि सहायनो गोनां जायो होननानै समुद्र शास्त्रआव बुंनाय जायो। सरासनस्रायै जाय बिथांमोना मंगलबार बारायाव जोनोम जायो बिथांमोना जोबोर साहस गोनां जायोनो। बिसोर रावनिबो सायाव गिनाय फैनाय जायानो। बिथांमोननि गुबै आखु महरै बिथांमोना जोबोर गिदिर गिदिर थांखि लानाय जायो। नाथाय बिथांमोना बेखौ गोरलैयै आबुं महर होनो हानाय जायानो। सरासनस्रायै ज्योतिष नोजोरजों मंगल ग्रहखौ उग्र ग्रह होननानै बुंनाय जायो। जायनि थाखाय बिथांमोना जोबोर रागा गोसा जानाय जायोनो। जाय सुबुङा मंगलबार बारायखालि जोनोम जायो बिथांमोना खम सहायनो हानाय जायोनो। जायनि थाखाय बिथांमोना माब्लाबा माब्लाबा जोबोर जेंना जेंसिखौबो सहायनो गोनां जायो होनना बुंनाय जायो। नाथाय बिथांमोना साहस गोरा जानायनि थाखाय थाबै गावबा गावनि केरियार फारसे जाफुंसार जानो हानाय जायोनो। बिथांमोना मंगलबार बारायखालि जोनोम जानायनि थाखाय सोरखौ माबायदि बाथ्रा होनबा माबायदि गाज्रि मोनगोन बा मोजां मोनगोन बेनि जेबो आन्दाज थानाय जायानो। जायखि जेखि जाया मानो बिथांमोना गावबा गावनि गोसोजों देरहासार जानायखौल' लुबैनाय जायोनो। जायनि थाखाय बिथांमोननि जिउनि लोगोआबो बिथांमोनजों गोरोबना थानो गोब्राब मोनखांनाय जायोनो। बेनिखायनो नोंथांमोना गावबा गावनि रागा आरो इग'खौ नागारलायना बयजोंबो गुरै आखुयै गोरोबलायना सम हगारहरनो हायोब्ला जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। गोजौआव बुंबोनाय बैफोर खोथाफोरनि सोमोन्दै नोंथांमोना फोथायो फोथाया बेफोर नोंथांमोननि खोथा। नाथाय बस्तु शास्त्र बायदियै जों नोंथांमोननो फोरमायथिनाय जादों। लोगोफोर नोंथांमोना मा बारायाव जोनोम जानाय कमेन्टआव खिन्थाहरनो दाबाव। लोगोसेनो भिडिअखौ इउसफुल मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैसनदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जाहाथे जेब्ला जों बेबादिनो गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। आरो नोंथांमोना बे बाथ्राखौ आं बानायना बुंनाय साननो नाङा। गोबां नायबिजिरनायनि उनावसो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायजोबलांनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय।